दिदोम फिसा मा ओइ आं नोंखौ मोजां अजानाव लांनि बेजोंनो हामसिगोन नों फिसा दे लासै ओंखार दे लासै बाबा मा जाखो फिसाफोर? नैबे आंनि फिसाया लोमजानाया गोबावथार जाबाय हामाखै। अ नंगौ नामा? बाबाया अननानै एसे मोजाङै नायना हरदोदां। जागोन फिसा जागोन, आं जेरैखि जाया फाहामथारगोन। र' फिसाफोर हायाव जिरायथ'नाङा। हो? जिरायदो फिसाफोर। बाबा सिमाङाव गाज्रि नुबाय थायो, खालि मोदायलो बुंबाय थायो। र' बिदिब्ला फिसाफोर आं नायनि। ओम मानसिनि लेथा दं, बेखौ दायना रायदों। बे सैमाखौ आं दानो बे जायगासिम लाबोगोन। ओम आयौ गिनाङा फिसाफोर। नों आंखौ बिसिम मानो लेंहरखो? ओइ साला सैमा, अमा गियान, साला दाइना, नों बे गथ'खौ मानो दिसटार्ब होबाय दं? आं बिनि बिखाखौ जानो लुबैदों। आरो आं बिनि बिखाखौ जानो नागिरदों। नोंहा बेयाव मा खर' सादों? मा मानसि बिखा जानो नों? नोंनो मोसौ बिखा जागोन आं साला दाइना। आं बादि दाइनानाव मानसिनि बिखा जानायनि अनगा जेबो अपसन गैया। या नोंखौ गारलांबाय था। या आयौ आं हानाय नङा। फिसा ओंखाम जानोसै फैद'। आयौ आं थाङालै आं थाङा। आंबो फै जनाव फिसा, थाङा। ओंखाम जागोन फै। आंबो जनाव थाङा आं थाङा। ओंखाम आयौ जागोन फै आंबो फिसा, जनाव थाङा। फै। सावदो एस बस, आं सावनो थाखाय रेडि दं। ओइ नोंसोर आं बुंनाय बायदि मावदो। जागोन बस। जों लाइफआव साक्सेस जायैनि जेबो खोथायानो गैया। जागोन बस। नोंसोरखौ साफा लाइफआव स्टेन्ड खालामना होगोन आङो। नंगौ बस। बस आं बेगेंनिफ्राय रिटेल लानोसै नामा? आंनि गार्लफ्रेन्डआ आंखौ बादा होगासिनो दङ आरो ब्रेकआपबो खालामनो नागिरबाय बस।
Good decision, but नोंहा मा दं? नोंहा बेकग्राउन्डआ मोजां ना? नोंहा मा दं? नोङो नोंनि बेकग्राउन्डखौ माब्लाबा सानना नायफेरदों ना? बेंक बेलेन्स दंजायो नोंहा? KTM बाइक दंजायो नोंहा? बाइकनि खोथाखौथ' दोनथ'बाव नोङो। न'आनो बायला जिला। बै सिख्लाया नों बायदि गोरिब बेकार सेंग्राजों साननैसोल' माया गेलेना गोमालांफिनगोन। पस्तायनांगोन नोङो। बिदिखौथ' आंबो लुबैयो। गुबुनफोर बायदि समायना गार्लफ्रेन्ड, बाइक, कार, बांला, बेंक बेलेन्स गासैखौबो लानानै गोजोनै रायजो जानो। नाथाय दिनैनि जाख्ल'नाय मुगायाव जों बायदि बेकार सेंग्रानि थाखाय गभर्नमेन्टनि जेबो स्किम गैया। बिब्दिब्ला जों बे लामानि अनगायै बोरै थांना थानो? नंनायाथ' नंगौलै। बस बियो बालाबारियाव बानलु आबाद मावना जाथोंसै नामा? थोद आं बे मानसिखौ बुजायगासिनोसो दं। मिथिया नामा नोंसोर? सरिलै बस सरि। ए बस बै सोर जाखो? थलाय थौदुं। र' थाथ'। वाह डेन्जारथार माथो। वाह मोजांथार माथो गारिफ्राबो। गोदानथार माथो बाइकआलाय। मा बेलाय? ओइ मा जालायखो नोंसोरलाय? खायला बेलाय मा आखु जालायखो? बेफोरलाय जोंनि आखुसै। फैनोबा जोंनि गेंगआव फै। नोंसोर बेबायदि आखुआनो समाज गाज्रि खालामबाय आरो लोगो लाबावदों। बा डायलगखौ मोजाङानो होदों माथो। समाज सिबियारिसो लोगो मोनबाय माथो। इसोर वै साइबे हरल' नङा बाथ्रा बोरैबा जागोन आंजों। मा खालाम नोंलाय? मा खालामनो? बाराबा नै ओइ बस होसोदोलाय मोसौखौ। बे बेगावलाय मा दंब्रा? नायनो थालाबाय थांसै आं। फैसाखौ दंबा लाना खारथालाबाय थांसै आं। रलै मा दं नायबावथारनां। बिसोरो जि जालायबाय थाथोंसैलै। फैसाफोरबो दंबा लाना खारलाबाय थांसै आं। बावबो बेबो जेबो गैया माथो। थै बेखौलाय मानो नांबावगौ? होद बुराय सिरि थांबाय दा नोङो। हाब मासे डेन्जारलै। या आइ दै। वै खायला दासिमबो सोलायनायनि सम दं नोङो। हा मा बुंदों नों आंखौ? आंखौ फोरोंदों नोङो? बेटा नोंखौ गारला आङो। होदो बेखौ। हा दा बोरै मोनदों? हा
नों gwdanजों या हा Hey! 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 Bos, जानाय नंला सिलाखौनो गंसे बानायसिगोन आइदै बस बिदि जानाय नंला गावग्राखौनो गंसे लाना फैनांसिगोन साला सैमाफ्रा बिसोरनो समाजखौ गुबुंले खालामजोब्बाय ओइ बेदर बायनांगौमोन बाय दखानाव लाइनाङाव जोंनि बिराद खामानि दङ बेयाव जागोन जाबौ नों जागोन सिन्था खालामना आं बे बायगोन ना दखाना जों खामायनानै दोननायखासो आं बायथारगोन बे दखाना नोंनि आंनि नङाबा सोलिनाय नङा अ मा मैया बै खायला होननाय जोंना आबौ जि बादि लोंना थांफ्लांदों जि बादि दामना हरदों बयथिंबो इस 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 बे एक्टरा माबायदिमोन नायनानै नांनो आङो मालाबा सिनेमा नोंनि देखोना आबौ नोंलाय मानो दाम जालाबायनो नांगौ जाखो बे लामा सामा जुमाय बिनानै फैनाय जायोना रावखौबो रां नुवा एखे लामा गोजानजों थाबायनाय माने होमबालाय बेखौ नों आंजों सुथुरजों सोलायनायसो आबौ आंथ' दिदुमा दायना हमदों नों गम मोनदों ना मोना नों आफाद दङ मोनाखै दिनैसो आं दायना हमदों दायना दायना औ दायना दिदुमा आं गोदानो लुगैदों बेखौ र' सानसे सम मोननानै आं बिथांखौ नायथारथारगोन आंबो नुदोंमोन सानसेखालि दिदुमखौ लोमजानाय आं दा थांनानै नुहैगोन माबायदि औ दिदुमा गोसा मारब्ला जोंनि सायाव फोथायनाय दङ आच्छा आच्छा मालाय सानैजों बिथिंनोमोन नामा लामाया बिथिंनो बिथिं थांथारनांगौ थौ